मुङा मा? आंनि मुङा अनिला बसुमतारी। गामिया? गामि थाइसुगुरि। मा जादों नोंनि न'खराव? आंनि न'खराव आंनि हौवाया दिनै गुबुन हिनजावखौ लानानै खारदों। अबेनि हिनजावा? हिनजावा जोंनि थाइसुगुरि गामिनिनो खोमथागोरा ब्रह्मनि हिनजाव हिरा ब्रह्म, हिरामथि ब्रह्म। नोंहा न'खराव साबेसे दं? आंहा फिसा हौवा सासे, फिसा हिनजाव सासे, सानै गथ' दङ। मा मुं? आंनि फिसायनि मुङा फोजाखां बर'। गामियावहाय सनेन बर' होननानैबो बुङो। बेसेबां बैसो जागोन? बैसोआ 33 इयार्स थांबाय। 35 थांबाय। आरो हिनजावनिया? हिनजावनिया 30 इयार्स। मिथिनो मोननाय बायदिबा नोंनि फिसाया गुबुनावसो खामानि मावहैयोमोन होननानै मिथिनो मोनदों। बहा मावहैयोमोन? गुवाहाटियाव खामानि मावहैबाय थायोमोन आरो न'निफ्राय ओंखारलांनायाबो सप्ता खनसे सिगां जाखाबायमोन। गुवाहाटियाव खामानि मावनो होननानै फिसाजोनो आंनो खिथालांखादों। गुवाहाटियाव थांनाया माब्ला लांफैफिनखो? नै गुवाहाटियाव थांनानै फैनानै बियो बे हिनजावखौ कारिगावनिफ्राय दाख्लै 23 थारिख खालि लानानै थांदों। लाना थांदों होननानै मारै मिथिखो? लानानै थांनायखौबो जोंनि ओरै लकेलनि मानसियानो नुनानै जोंनो इनफर्म हरदों। सानैजोंनो गारियाव गाखोलानानै थांनायखौ नुनानै। सिगांनिफ्राय गोसोथोलायमोन नामा? सोर सानदों? बिसोर सिगांनिफ्राय गोसोथोलायनाया गोसोथोलायखायो, जों मिथिखानायमोनबो। ओमफ्राय बादाबो होदोंमोन। हाजासे बादा होदों, हाजासे दावराव दावसि जालांबायबो, बुग्लुं सुग्लुं जालायबायबो। हिनजावखौबो आं बारे बार थांनानैबो बादा हैदों, फनावबो बुंदोंमोन। बिसोर मानियाखिसै, मानिनाय बायदि सिरि थादोंमोन गेजेर खन्द'आव। उनाव बोरै जाफिनखो आं बेखौ हमनो हास्लाबाखिसै। जाथि खुरमानाव आं खबर लाजोब्बाय, ओरै उदालगुरियाव बाजैनावबो लाबाय, गैया। कारिगावआवबो गावनि बिमादैनाव, आंनि बिखुनजो उन्दैनाव लाहरबाय, बेयावबो गैया। अननानै आंनि फिसायखौ जेरावखि नुवा बिसोर सानै मानसिखौ हमनानै बा नैबे आं मबाइल नाम्बार होनायाव कन्टेक्ट खालामहर। आंहा दिनै फिसा सानै दङ, आंहा गथ' सानै दङ, फरायनायनि लाइफ दङ। हिनजावनाबो गथ' दङ, फिसा हौवा सासे दङ। आंहा दिनै गथ' गोरलै सासे दंबावो 5 बोसोरनि। बे गथ' सानैखौ आं बोरै हारसिङै फेदेरलांनो। आं ओंखायनो आंनि हौवाखौ आंनो नांफिनगौ। अननानै रायजो राजा आइ आफाया आंनो एसे मदद होबा आं मोजां मोनगौमोन। आंनि संसाराव आं बेबायदिखौ आं जाजानो लुगैयाखैमोन। नोंथाङा पुलिस प्रसासनाव केस होदोंना होआखै? आं पुलिस प्रसासनाव मैया हैनाय जाबाय, एफआइआर होनाय जाबाय। आनसलिक अफिसावबो होनाय जाबाय। ओमफ्राय क'क्राझाराव मोनसे उमेन्स हेल्थ डिपार्टमेन्ट दङ, बेहाय आङो थांनानै हैनाय जाबाय। बावबो एफआइआरखौनो होनाय जाबाय। बिथांमोनहा आंखौ दहाय बुंहरदों, जोङो माबा खालामगासिनो दङ, नोंबो एसे हरैहाय बेब'स्था लादो ससियेल मिडियायाव होननानै आंखौ बुंनो थिननायलाय, माबा होहरनायलाय आं दिनै ससियेल मिडियायाव बे बायद'मोनहा बुंदों आरो थानानि अफिसाराबो आंखौ बुंहरदों। बिनि थाखायनो आं दिनै खौरां लेंहरनानै आं दिनै बुंनांगौ गोनां जाबाय।